बाबाखौ सिखारनो हाया होननानै बुंदोंना आङो बाबाया बेमार जादों माथो होनो हाया बाबाया सिखारनो हाया नोंखौ बुंदोंमोन ना आबा बेबायदि डिस्टार्ब दाखालाय बाबाया दुखु मोनगोन ना मानो बाबाया गोग्लैनानै दुखु मोनदोंमोन ना दा हामाखै बेफोरो उनावसो हामगोन लासैनो मिथिबाय बाबानि खाथियाव थांनाङा दे बेबायदि जानला मोनला खालायनाङा खालाया आयै होमब्ला बाबाया बेबायदिनो थाबाय थागोन नामा थाया आबा हामगोन लासैनो माब्ला हामगोन आबा नै समानो जायाखैना बाबाया दाखालिसो गोलैदोंमोन सम लायना मोजां जानो थौदो सिखारदो थौ नोंना स्कुलावबो थांनाय जाथाराखैना एसेबां गोबाव जाबाय एसे फरायनो थौ गाबोन थांनांगोन ना स्कुलाव फै सिखार फै र' आबा गाबालै आबा फैगोन र' बाबाया फैगोन गेलेगोन र' गेलेगोन बाबाया फैगोन ना साननैसोनि उनाव फैगोन दे दा बक्सि आंकोलजों गेलेगोन थ' मा जाखो आबौ मानो गाबदों ए मानोथो थाङा आइ होमब्लालाय थांदो खेबसे गोबावथारबो जाबायना बे हस्पिटालनिफ्राय लाबोनायनि उनाव दिनै दानसे जालायलांसिगोन मानोथो थाङाखै गथ'आ बिफाखौ नायनो लुगैयोना खेबसे दिनै दानसे जासिगोन ना एसेबां गोसोआव दङ दादै नोंना गोसोआव लाखियो दे आइ आरो बिफा बायदि जायोना आङो दादै नोंसोरनो आरो न'खरनि गिदिर मानसिफोरा रावबोथ' गैलानो दे आबौ बेबायदि गाबालै सेसे जालालै बे गथ'जों दहायनिफ्रायनो गाबगासिनो सिरि खालायदो बेखौ माबाफोर जागोन खोमा जाया बिफाखौ नांगौ होननानै गाबगासिनो अबेनिफ्राय लाबोना होनो आंलाय बेखौलाय बिफायानो गोग्लैनासो दङ बेरामाव शाला गथ' खासिनो दहायनिफ्रायनो गाबगासिनो थां लागायनानैसो लुगैलै खासिगासिनो बेयाव सजना है मुझे सजना के लिए सजना है आयनायाव बांसिन समायना नुयो जानो आंखौ आइया मा बुरि मोखां बुंबाय थायो दाबो 18 बोसोरनि सिख्ला गोरलै बायदिसो नुखायो आंखौ दाबो कलेजाव फरायनाय सेंग्राफ्रा फसायलायगोन आंखौ गुस्थियाबो जा साइसखा आंना सजना है मुझे सजना के लिए खुगासो नांगोन अबावबा खानायखौबो कालार खालायनानै बेसेबा सिख्लाख्ला नुखादों आंखौ खानायखौबो सिगांथिं दोंनैसो बारान्दा हाना लानांगोन र' थेवबो आं नागिरनाय बायदि जायासै आं खानायखौ गोजा एसे गोजा जारें गोजा नुनाय खालायना होदोंमोन माथो आजिखालि मानसिफोरालाय खानायखौ मालाय जाथिसो लासै सिख्लाफोरा आं बेबायदिसो खालायनो होबाय माबा खानायखौनोथ' सान्दुङावल' गोजा नुयो सायायाव माथो गोसोमसो नुयो थै जायासै आंनि साननाय बायदि थांबावनांगोन र' पार्लाराव माबोरैबा ब्राउनसो खालायनानै लागोन आं खानायखौ गोमो माबोरैबा जारें ब्राउन ना मा होनो बेबायदिखौसो मालाय समायसोयो आजिखालि सिख्लाफोरा बेबायदिसो लाखायो है थांबावनांगोन गाबोन सबनियाफोर रायज्लायदाव नजर ना लगे आं बेबायदिनो समायना सिख्ला जानानै थाबाय था इसोर भगबान थप रावनिबो खुगा नांनाङाहाय माबोरैबासो मोनना फैबायहाय बाथ्राखौ खोनासंनानै मा जालायखो नोंहालाय सगावसो मोनथिबाय आङो सासे मानसिया बुंनायखाय नङाब्लाथ' मोनथियाखैमोनानो मा मोनथिदों मा जादों खिन्थायाबो माबा नै नोंसा बिबनाङा हौवाया एक्सिडेन्ट जानानै बेसेबा थैहां अबस्थानो सोर बिबनां नोंहा बिबनाङालाय माथो जाखो सुदेमा बेफोरलाय मालानि बिबनां आंहालाय गैखाला बिबनां सिबनां नंला बेफोरो जायखिजाया आरो नोंनि बिबनांमोन नालाय बेखायनो बुंबाय आरो एक्सिडेन्ट जादोंनो हौवाया दा गोग्लैनासो दंनो बिसिनायाव सिखारनोबो हायानो जानोबो हायानो मुस्ति बायसा गोग्लैनानै थायोनो हे माबायदि एक्सिडेन्ट जानो मोननाय बेलाय बांद्राय देखायोमोनथ' सालानि बेखायनो जाजाबाय बायदि मोनदों आं थै फाग्लि बेबायदि बुंनो हामगौ नामा
हामामोनबा जेरै मावनाय एरै फिथाइ आंखौ बेबायदि खालामलाबायोमोन ना जानला मानला बुंलाबायोमोन आंखौ सैया खालायोमोन ना बिस्रा मोनदों साला दा फिसाजोना हौवाया गोग्गोना थाजाबाय साला मोजांसो मोनदों आं आइ बेबायदि बुंनो हामा बेफोरलाय एक्सिडेन्ट जायजोंबो जानो हानाय आरो बेफोरबायदि बुङो नामा मानसिखौ हामा बेबायदि बुंनो एसेबां सिख्ला बैसोआवनो हौवाया बेबायदि जाजाब्ला अन्थाव बाथावनो माबोरैबा मोनोहाय मालायनि फिसाबाबो नोंनालाय बेनोसै आरो बेफोरबायदि मानसिफोरखौनो दुखु मोननांगौ जाबाय आंबा मोजांसो मोनदों साला बेबायदिनो जानांगौ मालायखौ मिनिग्राफ्रा है बेबायदि बुङो नामा मालाय गावनिदोलाय मा खोथा आंनि फिसाजोंबो माब्लाबाबो बेबायदि गाज्रि दाजा आरो मालायनि फिसाफोरजोंबो जानाङा खस्थ'नो बेसेरा बेबायदि गोग्लैना थायोबा मा जाबावगोन आरो जाथों दे नोंहालाय मा जादों गावासो माबा सिगां अरफ्लांलाबायदों नोंहालाय मा अरजादों है थां आंहा देलायगासिनो डिस्टार्ब खालायनाङा बेयाव आयना नायफुनायफोराव बालफोरनि बाथ्रा बुंबाय थानाङा दे आं सिगाङाव आं थैयै मानसिफोरनि बाथ्रा बुंबाय थानाङा जायखि थैया जोंहालाय मा जादों रादाय फिसा दाननायानो जालायलांसिगोन माथो मानो दाबो हामलानो जालाबो लोंलाबो भगबान माला हामगोन आंनि फिसायालाय बेबायदि नायल' जायल' दोनगोन होननानै सानबाय नामा नोङो इसेबो अननाय गैया नोंनि बिखायाव इसोर मायबाफोरसो जानो लुगैनासो दङ ना मायबा सिं बुंनोबो हाला फिसा रादाय आबा मायबा जागौमोन नामा नोङो माबा मिक्साराव गुन्द्रा खालायजोबगोन आङो बेनिफ्राय रोसि बायसा खालामनानै सुप बायदि लोंनो सामुसजों दौगोन आं लोंनो माबा आपेलनि रोसि लोंनो हो ना आंगुर जानो ना गाइखेरजों थालिर माबा मिक्स खालायनांगौ रोसि लोंनो ना आबा डाक्टरा जानो हाया लोंनो हाया होननानै गावनो लोंनो हाया होननानै पाइपजोंसो जाहोदों खिजानि जानो हागोनानो रावबो नायफेराखैबो र' नायनि र' आङो सामुसजों दौबा खिजानि जानो हागोनानो खिजानिबा मन'नो रोंगोन खोमा र' एसे मिक्सार खालामना लाबोनि र' आं रोसिफोरखौ लोंहोनि र' लाबोनि आं एसे गोसो सिं बेफोरखौ जानो लुबैनोबो हानाय ना बियो बुंनोसो हायाखै र' एसे बानायनानै लाबोनि लोंनो एसे हागोन खोमा दे देनाय लोंनो नायनाय हागोन खोमा दे मन'नाय फिथाइफोरनि रोसि बानायदों दे आङो आपेल आंगुर थालिर गाइखेर होनानै दे एसे लोंनाय हागोन खोमा खिजानि देनाय लोंनाय माबायदि बेमार बिलाय लोंनोबो जानोबो हाया देनाय एसे नाजानाय मोदै सुग'यो आंना रग'नो हे आयै मा खालायदों नोङो बिहामजो मा खालायनो आं नायनो हाथारैनो मायबा जागोन खोमा बेचाराया मायबा जानो लुबैदों खोमा होननानै आं फिथाइ सामथाइनि रोसि बानायनानै लोंहोदोंमोन गैया लोंनोनो रोङा अबाव लोंनो हानो दे आयै नोंनो खिन्थाखादों माथो बेफोरबायदि हाया बियो मन'नो रोङा होननानै नों मानो बेबायदि खालायबावनाय आयै मायबा जालाबायना होबा गिनाय मोनोना बेबायदि खालायनांला आयै खालायला दे बिहामजो आंलाय माथो सिरि जानो हानाय जादोंबो जानो हानाय ना होननानै दौनो नायदोंमोन आङो मा खालायबावनो बिहामजो बिमानि गोसो हमथानोनो हायासै आङो दिनैनिफ्राय खालायला दे आं सानदोंमोन खिजानि जानो हागोनानो होननानै आंबो गोसो जायो आयै बेबायदि दौनो थाबायोनो जर जबरदस्ति हायाबाबो नाथाय मा खालायनो बे हायानो नायनानै बेसेबां दुखु मोनो आयै आंबो जों उदै फुसा खालायनानै जायो गोसोबायदि नाथाय बे जेबोखौनो जानो हाया बेफोरखौनोथ' सानखांनानै आं दिनै दौना नायथारनि र' खिजानि मोजां जादोंआनो साननानै जाहोदोंमोन आङो जोंफोर गासैबो उदै बुंजासे जायो बिहा आरो बेसेरा जेबोखौनो मोनजाया